अमा बेदर आरो दाउ आरो ना नाबो दं माथो ना दङ बापारे नाया माबायदि बा आरो पनिर दङ नंगौ आरो यावबो ना नै बेलाय मा बेयाव अमा नै बापारे अमाया नाय अमाखौ रायजोफोर दालि आरो बे मा लाब्रा औ नै आरो बेलाय खालामलाय बाप है लाम पुर खालामलाय बाप नै डेन्जार बरिया नै गोथाव अमा बेदर दा रायजोफोरा खामानि मावगासिनो दङ नै औ मावग्रा बेबो दं माथो हेर'आ बाप नै हेर'आ बेहालाय दा बेयाव मा खालामनो नागिरदों लाब्रा संनो नागिरदों मा खालामनो लाब्रा नंगौ आरो मावनाया खस्थ' ना आराम आरो नै बेयावबो नै औ बेखौलाय मा खालामदोंलै आरोबाव आरो नै आरो गोथां दंबायो माथो गोथाङा बे ओंखामालाय मा सरकारि ना लकेल जोसा मोजां बुलाय मा सरकारि ना मानि लकेल ना सरकारि माबा सरकारि लकेल माहा आदा गादांला बालाय मोजां बेलाय मा बियो दाउ मेगं दाउ नंगौ हायलाय नोंहा पान्दालाय खामनो रोङाय खामजानो बेलाय मा जाखोमाबाय थादों बेलाय आरो बैबो दां दंबावो मा दिबोआनो गैया माथो जेबो गैला आंनो नै डिसखौनो लाबोआखै जाबाय नोंनो होआनो मानो होआ जानो मानो होआखै नों लाबोदो नायनो बादोंदां नायनो बादोंलै नोंखुनजोआ नायनो बादोंदां खाम जानो जोंफोरो माथो बेदरबो गैया बेदर लाबोबाय हागोन नंगौ नों मा बेदर जागोन दाउ रुनाय सानैबो दे नों नोंबो दं माथो सासे बारा हासो नों गोजा जादो बेदर जानांगौ दां जागोन जाला गोजा जागोन जाया बेदर गैया मा चेनेल आइजोफ्राबो गय दानदों गय खावदों आइजो नों मा खालामदों बेयाव नों मा खालामदों नों मा खालामदों गय माने ओंखाम जाबायना जायाखै जाबाय मा बेदर जाखो अमा आइजोफोराबो कबि मैगं लेबो आरो आलु लेबो अनेक पियाज आरो बायदिसिना अनेक फानलु हायो अनेक बिसोरबो खामानियाबो मोजां अलसियाबो नङा आरो बे जाबाय फाख्रिपारानि आइजोफोर जोबोद मोजां नो गयबो खावबावोसै नो बे जोंनि बर'नि हाबा गय खावग्रा बिराद मोजां ओंखाम जानायाबो दङ नै ओंखाम आरो नै नोंलाय मा बेदर जाखो माथो जाथाराखै माथो नोंलाय नै जाना होना गरसे जालाय मोनसे जाना होलाय मोनसे जाना होना बेदरखौ जाना खिथिलाय जेबो जाया जाना हो गोथाव नांदों माथो नोंसोरबो जायाखै माथो दे दादो गोथाव नांदो ना हामा
에 무슨 부담 마셔 빠르 뜬 마셔 ต้องหมุนด้วยดอก เป็นนาคมาหันเพลาเป็นนาค 나야 나야 왜 아바니 프레셔 동란이 프레 동란 프레 로컬 나마 비야 하고르니 하고르니, 어. 하고르니 하고리 바 코일러 세비 하 코일러 코일라 마부 미첼레 하고르니 프레 차나랍데 로컬 라고 가운이 노크로 에 비니 누가 베 하고르니 셔 발라 코일러 비 보러 보내 보러 누구 베발라 코일러 세비 코일라 코일라 코일러เป็น나야 하등 하고르니 로컬 발란 가운이 노크로 포크타는 비크노 로컬 나 부모 다이 비 나야 하등 거다니 하고르니 비 koilar na apa biko aku nak apa 사라니 Kos. kos na pungo kos coba aku ni na saya coba lokal saya coba koilar saya coba lokal tahu saya ni pilih saya ada tapi om mama itu tuh ma lokal cara mama tuh Oma dongo. ada Local daw dongo. Ada. Boiler daw dongo. ada nah Na. itu lokal dia Local ya. lokal dia itu aku nah ya kau ni nukar ni lokal dia dia tenggu dan kecil Aray ko bisyo. dah itu Gi kai dang nengko. Kasih gi na male nengko la. oh pak kau kau sudah pakai aktris ya ada cibu Ciba bela ji da. Hai nango Nah, bhai. Nay na bone. apa tu dadan apa tu Khasi bedor, khasi. Imena. ada Labra. ada nang lai Amo bine ekke. ekke TikTok ya, TikTok. Tekno lagi ya. Aino. nah ada bahasa tu YouTuber na. pernah kan Itu. Oh, YouTuber tu. Hai negi. Uma kada mo na kain sere, uma like. Ada dasa bukan. ada mau nih sebut sebut dah bawa ada nih biar Juma. Pema biar Burma. bawa Burma Burma da. Burma ya kau kuntal dah kah kuntal lah misang Kuntir dia. aska cukup terbaik Biski ji. nengko nenglai bobe kami ni Kaurang ni. nengko ada hamlai oh Burma pedra danger masuk ni YouTuber eh. Burma pedra kau kursitan nanti kursitan nanti 엄마가 gitu ada 아주 Arjun. berapa kau orang deng neng piao mama lu kau itu ada Arbi. oh ada Dunia. ada Aru. Gila powder. ada Binti. ada kasih tu Pian kasih bar. oh jangan baik tapi ya kasih tu balai mudah nih nilai turun nama Cepat. Nepali buru rumah bab buru mau sini Nepali ya nih kami ada bak kaurong manusia Nepali buru bau buru kau kasih buru bau sih nilai buru kalau mau beli renang kau koren buru mah oh bagai saya kerja mudah nih Kami Sani bo. Ada lagi ni. Eh, oh ni. Kapati ka. kalau nak kena nak nak ba danger nih naya bos ada film kopi alu petali Talia. ada ile mah Di ponis. eh Ponis. खामानियाथ' मोजां नेपालफोरनियाबो खामानियाबो मोजां जानाय लोंनाय गासिबो मोजां बायदिसिना दायो बेयो जाबाय नेपालियानो बिराद मावदों मोजाङाबो मोजां जानायाबो बोरमा बेदराबो बिराद गोथाव बोरमायाबो माब्लाबाबो बिसोरनिया बेलेग बेलेग सङो नोंसोरनिया माब्ला बियाफोराव मा सङो बेदरफोरा मा बेदर होयो नोंसोरनिया Bedor
बोरमा बेदर दङ आरो आरो बेले ना दङ आरो आरो लाब्रा दङ आलु कबि आरो मा मा होयो जिखुनु जेरावबो हाबा बिया जाब्ला मा होयो माने सोरबाया ना होयो सोरबाया दुनै की गाय अर्डार होयो ओइ नेवले नोंसोरलाय मा खालामनो बेयावलाय हेल' गाइस हेल' गाइस हाबा जानानै माबायदि मोनखो बहुत गोजोननाय मोनदों आङो आरो नोंलाय माजों जानांगौ होनबालाय जों हाबा मोन जानांगौ नोंलाय लोगोरि जानानै मोजां नांदों ना मोजां नांदों मा गामि नोंलाय फरेननिसो फरेननि नंगौ लाजिना लाजिनालै बिदिनोलाय मोसादो खबर मोजांब्रा नोंहालाय मा खबर मोजां ए नोंथ' Ah!